जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, जों बयबो उन्दैनिफ्रायनो मोनसे सोदोब खोनाबोगासिनो दं। बे सोदोबानो जादों इसोर। न'आव थानाय जोंनि गेदेरफोरनिफ्राय जों मिथिनो मोनदोंमोन दि इसोरा गोजौआव थायो। बियो जोबोद गोहोगोरा, जों गासैखौबो सोरजिदों आरो जों माबा मोनसे पाप मावोब्ला इसोरा जोंखौ बिनि थाखाय साजा होयो होननानै जोङो खोनाबोगासिनो दं। बिदिब्ला बे इसोरा सोर? बियो मन्दिराव थाग्राया ना गोजौआव थाग्राया? इसोरा सासेल'ब्ला बियो माबोरै मोननै जायगायाव, थामहिनबा मन्दिराव आरो गोजौआव थानाया माबोरै जानो हागौ? आरो गालफारसे मन्दिराव गोबां मुसुखाफोर दं, बेनिखायनो गोबां इसोरफोर दङ नामा? आरो जुदि मन्दिराव इसोरनि मुसुखाफोर दं, अब्ला जों बिसोरखौ मानो मोदाय होननानै बुङो? थामहिनबा बे मुसुखाफोरखौ इसोर आरो मोदाय मोननैखौबो बुंनो हायो नामा? आरो जुदि मन्दिराव दोननाय मुसुखाफोराव मोदायफोरा थायो, अब्ला गोबां सुबुंफोरा मानो फाख्रि दंफां, निम दंफां, बर दंफां, तुलसि बायदि बिफांफोरखौ फुजा खालामो? ना बेफोरनो इसोर नामा? आरो गोबां सुबुंफोरा मानो गंगा, नर्मदा, जमुना बायदि दैमाफोरखौ सिबियो? बेफोरनो इसोर नामा? माखासे सुबुंफोरा अख्रां, बुहुम, सान, अखाफोर आरो ग्रहफोरखौबो फुजियो। बेनो इसोर नामा? जुदि बैफोर गासैबो इसोरब्ला बेफोरो जोंनि मेगननि नोजोरावनो दङ, अब्ला जोंनि नखरनि गिदिर गोलावफ्रा मानो बुंदोंमोन जे इसोरा गोजौआव थायो होननानै? जों कनफिउसाव दङना दायो? जों माबायदि मोनथिनो हागौ जे सोर सासे इसोरा सैथो आरो सोरखौ जोङो थारैनो फुजा खालामनो नांगौ एबा खुलुमनो नांगौ? दे अब्ला जोङो मोनसे फिसा सल'नि गेजेरजों बाथ्राखौ जोङो बुजिनो नाजानि। सासे बिमा दङमोन। भक्ति गोनां गोसोजों बियो सानफ्रोमबो इसोरफोरखौ गावनि न'आव खुलुमोमोन, सिबियोमोन। बिहा 12 बोसोरनि सासे फिसाज्ला दंमोन। बियो गावनि बिमानि फुजा खालामनायखौ नुबाय थायोमोन। अब्ला सानसे बियो गावनि बिमाखौ सोंनायसै, आयै, हिन्दु धोरोमाव एसेबां इसोरफोर दं, नाथाय मुस्लिम धोरोमाव सासेल'। बिमाया गावनि बिसाज्लाखौ बुंफिननायसै, बिसाज्ला, हिन्दु धोरोमावनो गासैबो इसोरा दङ, बिसोरनो सैथो इसोरा, बेबायदि होननानै बिमाया बिसाज्लाखौ बुंनायसै। बिसाज्लाया बुंफिननायसै, आयै, इसोराथ' सासेल'सो जानांगौ ना? जुदि एसेबां गोबां इसोर दङब्ला बे गोबां इसोरनि गेजेरावनोथ' सोरबा सासेया गुबै इसोर एबा सासेल' इसोर थागोन। बे इसोरा सोर? जेरैहाय मोनसे नखर दाजायो, बे नखराव गोबां सुबुंफोर थायो, नाथाय फेमिलि हेड सासे थायो, नखरखौ दैदेनग्रा गाहाय सासे थायो, जायखौ नखरनि गाहाय दैदेनगिरि होननानै बुङो। अब्ला बै गासै इसोर जायफोरा बुंदों, बे इसोरनि गेजेरावबोथ' सोरबा सासे गुदि थागोन ना, हेड थागोन। बिसाज्लानि बेबायदि बाथ्राखौ खोनानानै बिमाया साननो हमबाय, आरो बिमाया बिसाज्लानि बेबायदि सोंनायनि फिननायखौ होनो हायाखसै। आरो जेब्लानो बिमाया गावनि बिसाज्लाखौ मन्दिराव थांनो होयो, अब्लाना बिसाज्लाया बाधा होयो, आङो मन्दिराव थाङा होननानै बिसाज्लाया बुङो। बिसाज्लाया बिमाखौ बुंनायसै, आं जेब्ला मन्दिराव थाङोब्ला आङो गोसोआव ओरैबायदि कनफिउस जायो जे आं सोर सासे इसोरखौ खुलुमनांगौ होननानै आंनि गोसोआव गोबां गुलाय गुजाय जायो होननानै बियो गावनि बिमानो बुंफिननायसै। That means बै गथ'आ सानदोंदि जे मन्दिराव थांनाया बिनि थाखाय सम ओरैनो बाहायनाय एबा समखौ ओरैनो हगारनाय जायो होननानै बियो सानबाय। बेनिखायनो बियो मन्दिराव थांनो मोजां मोना। बेयाव थांनायनिख्रुइ आं मस्जिदाव थांनायासो मोजांसिन। कमसे कम आंनि गोसोआ जे सासे इसोरखौल' खुलुमनो मोनगोन। बिमाया बिसाज्लानि बेबायदि बाथ्राखौ खोनानानै गोबां दुखु मोनबाय, आरो बिमाया गोसोआव साननानै लाबायदि जे आंनि बिसाज्लाया सासे नास्तिक जानो थांगासिनो दङ होननानै। जोङो जुदि जोंनि साखाथि फाखाथि नायोब्ला, अब्ला बे जेंनाया साफ्रोमबो बिमानि, मानोना दिनैनि लाइमोनफोरा आध्यात्मिक लामानिफ्राय गोजानाव एरखेलांबाय, आरो बेनिखायनो बुहुमाव गोबाङानो बेखौनो मावो, गोबाङानो बेखौनो सानो। इसोरनि बाथ्राफोरखौ नागार, इसोर खुलुमनाय बाथ्राफोरखौ बाद हो, मोनसेल' जिउ मोनदों, जा लों रंजा, बेबायदि होननानै दिनैनि लाइमोनफोरा बुङो। बियो मोनसे मिथिंगानि आखुथाय बायदि जालांगासिनो दङ, आरो बेबायदि जालांनायनि जाहोना बबेयावबा नङाब्ला बबेयावबा जोंनो होननानै जों बुंनानै लानो हायो। जों गावनि गथ'फोरनो एबा बे समनि लाइमोनफोरनो बेखौ जोङो रोखा खालामनानै होनो हायाखैदि इसोरनि सैथो महरा माबायदि। मानोना जोंबो साफा साफा बिमा बिफा जानानै बबेयावबा नङाब्ला बबेयावबा इसोरनि सोमोन्दै जोंबो मोजाङै मोनथिजोबाखै जे थारैनो सैथो इसोरा सोर, सैथो इसोरालाय सोरथो। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियावनो मोनसे सल' गोसोआव फैदों। सासे बाबा फुजारि दङमोन, जायनि गथ'आ गोबां लोमजादोंमोन। बियो फिसाज्लाखौ लानानै डक्टरनियाव थांबाय। डक्टरा बुंफिननायसै, बिखौ केबल इसोराल'सो फोसाबनो हासिगौ, जोंनि आखायाव बिखौ फोसाबनो हानायनि गोहोआ गैलिया। बाबाया सासे कृष्ण भक्तमोन। बियो कृष्णखौ फुजा खालामजेनबाय। साननैसिम बियो कृष्णखौ फुजा खालामबाय थाबाय। साननैनि उनाव न' खाथिनि मानसिया फैनानै बुंफैनायसै,
आदा नों बेबायदि परिस्थितियाव श्री कृष्णखौसो नोङो फुजा खालामगासिनो दङ बेबायदि समाव बेबायदि गोब्राब समाव नों श्री कृष्णखौ फुजा खालामनो नाङा बेखौ खोनानानै साधु बाबाया बुंनायसै अब्ला आं मा खालामनांगौ होननानै नसुंसेयारि खाथिनि सुबुङा बुंनायसै बेबायदि समाव बिमाखौसो गाबज्रिनांगौ होननानै मानोना बिमाया अनफावरि जायो अब्ला बिमा दुर्गाखौ फुजिदो नाय नोंनि फिसाज्लाया गोख्रैनो मोजां जागोन बेबायदि होननानै बुंबाय साधु बाबाया साननायसै बेसो थिगथ' आरो बियो थारैनो बेबायदिनो बिमा दुर्गाखौ खुलुमनो जागायजेनबाय आरो बियो बुंनायसै आंनि आइ दुर्गा बिमा नोङो आंनि गथ'खौ बासायदो साननैसिम बियो बिमा दुर्गाखौ खुलुमबाय थाबाय फिन आरो गुबुन सासे न' खाथिनि सुबुङा फैनानै बिखौ बुंफैनायसै बेबायदि समाव बिमा दुर्गाखौ गोसोखांनो नाङा एबा खुलुमनो नाङा साधु बाबाया सोंनायसै अब्लालाय माथो खालामनांगौ सोरखौथो खुलुमनांगौ बेबायदि होननानै बै सुबुङा बुंनायसै बेबायदि समाव गणेशखौसो फुजा खालामनांगौ होननानै जेब्ला नोङो गणेशखौ फुजा खालामगोन नोंनि गथ'आ मोजां जालांगोन गोख्रैनो गणेशखौ फुजा खालामदो होननानै बुंबाय साधु बाबाया बाथ्राखौ थिग मोनबाय आरो बियो बेबायदिनो गणेशखौ फुजा खालामनो हमबाय आरो बेबायदिनो बियो साननैसिम गणेशखौ फुजा खालामबाय थाबाय आरो बिनि उनाव सासे बिनि मोजां लोगोआ फैनायसै आरो बुंफैनायसै आरो बेफोर गासै खामानिखौ नागार नोङो मा खालाम गायत्री मन्त्रखौ फराय नों गायत्री मन्त्र खालाम अब्लानो मोजां जागोन होननानै बै लोगोआ बुंफैबाय आरो साधु बाबाया गोसोआव सानबाय सैथोथ' बाथ्राया नंगौ आरो बियो बे खामानिखौ मावबाय आरो बियो बेबायदिनो साननैसिम गायत्री मन्त्रखौ फरायबाय थाबाय आरो बिनि उनावनो बिनि खुरमाया गथ'खौ नायनो फैनायसै बियो फैनानै बुंफैबाय जे हारे खैफोदनि समाव सहाय होग्रायाथ' हनुमानासो दा बेयावखाय नोङो हनुमानखौ फुजा खालाम नों हनुमान चालिसाखौ खालाम नाय लोगो लोगोनो नोंनि बे फिसाज्लानि बेरामा लोगो लोगोनो गालांगोन बेबायदि होननानै बुंफैनायसै साधु बाबाया सानबाय बाथ्रायाथ' सैथो आरो बिनिफ्राय लोगो लोगोनो बियो हनुमान चालिसाखौ फरायनो हमबाय आरो बेखौ खालामबाय आरो बियो बेबायदिनो साननैसिम बे खामानिखौ मावबाय थाबाय बिनि उनावनो साधु बाबानि बिसिनो सासे मानसिया फैनानै बुंफैबाय जे गामिनि खाथियाव सासे अजा बाबु फैदों होननानै बि अजाया बेबायदि मन्त्र खालामो आरो बेबायदि मुलिफोरखौ होयो जे गासै बेरामफोरा सोखाजायो गानायखौ मोनो होननानै खोन्थाना होनायसै गथ'खौ लानानै बैयाव थांदो आरो बेबायदिनो बिसोर गथ'खौ लांनायसै आरो बैयाव मुलि दौनायसै आरो बियो न'आव लाबोफिननायसै नाथाय सानथामनि उनाव गथ'आ थैबाय एसेबां दिनसिम एसेबां इसोरफोरखौ गोसोखांबाय नाथाय रावबो बि गथ'खौ बासायासै फोथायनायानो गैयामोन जेराव बियो जि खामानिफोरखौ मावदोंमोन जि खामानिफोरखौ बियो मावदोंमोन बैफोर मावनायाव बेहा फोथायनायानो गैयामोन बेबायदि फोथायनायजों मा मोननो अब्ला बेनिखायनो दिनै मानसिफोरा इसोरखौ गोसोखांनायनि उनावबो बहाबा नङा बहाबा गोसोआव मोनसे बे दाउटआ दङदि जे बिसोरबा आंनि एबा सोर सासेयाबा आंनि आरजखौ खोनासंगोन होननानै गोसोआव दाउट दं एबा दाउट थायो अनजाग्रा नायगिरिफोर बेखौ फोथायनाय होननानैबो बुङा आरो बेनिखायनो दिनै मन्दिरफोराव गोबां देब देबीफोरनि मुसुखाफोरा दङ गासैनोबो घिउनि अर फोजोंनाय बयनोबो आगरबात्ति धुनाफोरखौ सावनानै होदों नोंसोरनि गेजेराव जायानो सैथो आंनि बै आरजखौ अननानै नाजावनानै ला बेबायदि होननानै मावगासिनो दङ जेराव फोथायनायानो गैयाब्ला एबा फोथायनायानो कनफिउजनावसो दङब्ला एबा गोनो गोथोआवसो दंखायोब्ला बे गोनो गोथोजों मा मोननो बेनिखायनो न'आवबो गोबां रोखोमनि देब देबीफोरनि सावगारिफोरखौ थिसननानै दोनदों एबा आलायनानै दोनदों मन्दिरावबो बेबायदिनो जायो अब्ला दिनै सैथोआलाय मा मारथो अनजाग्रा नायगिरिफोर सैथोखौ बुजिनाया गोबां गोनांथिथार माखासे मानसिफोरा एबा सुबुंफोरा बुङो मिथिंगायानो इसोर होननानै माखासे सुबुंफोरा बुङो आत्मायानो परमात्मा होननानै माखासेफोरा बुङो ब्रह्मआनो इसोर माखासे मानसिफोरा बुङो इसोरा जेरावबो दं होननानै बेनि माने इसोरा सर्वव्यापी आरो माखासेफोरा बुङो इसोरहा महर गैया होननानै आरो माखासेफोरा बुङो बे गासै देब देबीफोरानो परमात्मा होननानै एबा इसोर होननानै माखासेफोरा बुङो जे इसोर होननाय बेबायदि जेबो गैया होननानैबो बुङो आरो माखासेफोरा बुङो जुदि इसोर दङब्ला इसोर थानायनि फोरमान हो होननानैबो बुंग्रा दङ दा नोंथाङा गावनो एसे साननानै नायनायसाय जों जुदि परमात्मानि अस्तित्वनि बाथ्राखौ जों जुदि बेबायदि खोनायोब्ला जों अब्ला बेबायदि सिचुएसनाव जों कनफिउज जागोन ना जाया साननानै नायनायसाय जोबनायाव जोंबो बेखौनो सानगोन दि अब्ला सैथोआलाय सोर मारथो एबा सैथोआलाय मा मारथो बेबायदिखौसो जों साननो बाध्य जागोन बे गासैफोरनि गेजेराव बबेबा मोनसेया सैथो नामा ना सैथोआ गुबुनसो जायखौ जोङो दासिमबो मोनथियाखै सैथोआ मोनसेल' जानांगौ मानोना बे गासै बाथ्राफोरा मोनसेल' बाथ्राखौनो बुङो नोंथांमोना माब्लाबा साबा खाना सुबुंनि सल'खौ खोनाफेरदों नामा
दिनैनि बे मेसेजजों बे सल'आ खाब जायो। सल'आ ओरैहाय जागायजेनो। साबा खाना मानसिफोरखौ बुंनायसै, नोंसोर गासैबो थांदो आरो मैदेरा माबायदि बेखौ नायहैदो। साबायाबो मैदेरखौ नायनो थाखाय सिरियाखानायाव थांनायसै। साबायाबो मैदेरखौ आलादा आलादा जायगायाव हमनायसै आरो बिसोरो बिलिरनानै मोन्दांथिखौ लानायसै। जायनि आखायाव जि बाहागोआ फैदोंमोन आरो मैदेरखौ बिसोरो बैबायदिनो साननानै लाबाय। सोरबा सासेया मैदेरनि आथिंखौ हमदांनो मोननायसै आरो बियो बुंनायसै, मैदेरा खुन्था बायदि होननानै बुंबाय। आरो जाया उदैखौ दांनानै मोनबाय, मैदेरा मासे वाल बायदि होननानै बुंबाय। जाया मैदेरनि लान्जायखौ दांनो मोनदोंमोन बियो बुंनायसै, मैदेरा दुरुं बायदिसो होननानै बुंबाय। आरो जाया सुन्दायखौ दांनानै मोनदोंमोन बियो बुंनायसै, मैदेरा मासे जिबौ बायदिसो एबा अजगर जिबौ बायदिसो होननानै बुंबाय। आरो जाया मैदेरनि खोमाखौ दांनानै मोनदोंमोन बियो बुंबाय, मैदेरा गिसिब बायदिसो होननानै। नाथाय सैथोआव मा मार? बिसोरनि गासैबो बुंनाया सैथोना? ना सैथोआ गुबुनसो, जायखौ बिसोर नुनो हायाखै एबा नुनो मोनाखै? दानियाब्ला बिसोर साबा खाना मानसिफोरखौ बुंनायसै जे आरोबाव द'थि खाना मानसिनो गासै नुनायफोरखौ खोन्थाहैदो होननानै बुंनायसै। बेबायदिनो बिसोरो सासे सासे थांनानै गावनि मोन्दांथिखौ बै द'थि खानानो खोन्थाहैनायसै। गिबि खानाया थांनानै बुंनायसै, मैदेरा गिदिर गिदिर खुन्था गोनां मासे जुनार होननानै बुंबाय। नैथिया थांनानै बुंनायसै, मैदेरा बेरा बायदि जुनार। आरो थामथि खानाया बुंनायसै, नङा नङा, मैदेरा दुरुं बायदिसो होननानै। आरो बाथिया थांनानै बुंनायसै, नङा नङा नङा, मैदेरा गिसिब बायदिसो होननानै। साबानि बाथ्राखौ खोनानानै बै द'थि खानाया बुंनायसैदि बे माबायदि जुनार? मानोना मासे मैदेरखौनो साबायाबो आलादा आलादा बाथ्रा बुंबाय। जोबनायाव बियो फोथायनानै लाबाय जे बिसोर जे मैदेरनि खाथियाव थांनानै मोन्दांथिखौ मोनहैदों, मानोना बिसोरथ' आंनि सिगाङाव नंखायखौ बुंफैयाखै, नंखायथ' बुंथाराखै होननानै बियो फोथायबाय। जानो हागौ बेबायदि जिबि एबा जुनार जाया घन्टा घन्टा रिंगा रिंगा समनि गेजेरजों बियो गावनि महरखौ सोलायो। द'थि खानाया बेबायदि होननानै फोथायनानै लाबाय। सल'आव बुंनाय दोङोदि द'थि खानानि अनगायैबो आरोबाव सासे खाना दङमोन, स्निथि खाना। दा बुंनाय जाबायदि द'थि खानाया स्निथि खानानो मैदेरनि बिसय बुंहैबावनांगौ। नाय फंबाय, आंथ' जेबो मोन्दांथि मोननो हायाखै, नाथाय जि साबा खाना लोगोफोर बिसोरो थांनानै हमदांनानै नायबिजिरनानै फैबाय जे जिखौ बिथांमोना मोनदांदों आं बेखौ नोंनो खोन्थानोसै। बे जाहैबाय मैदेरा बेबायदि मासे जुनार जेरावहाय बियो समजों लोगोसे बियो गावनि महरखौ सोलायो, बेबायदि होननानै बियो स्निथि खानानो खोन्थाफैबाय। माब्लाबा बियो खुन्था जायो, माब्लाबा बेरा बायदि जायो, माब्लाबा बियो जिबौ बायदि जायो, माब्लाबा बियो गिसिब बायदि जायो, आरो माब्लाबा दुरुं बायदि जायो। जाय स्निथि खाना दङमोन बियो गोबां गियानिमोन। बियो बुंनायसै, नाय फंबाय, मानिनानै लाबाय सोरबा महर सोलायग्रा थानोबो हागौ, नाथाय गावनि महरखौ जे सोलायजोबथारगोन बे माबायदि जायो एबा माबायदि जागोन? द'थि खानाया बुंफिननायसै, आदा बै साबा खाना लोगोआ बैयाव थांनानै मैदेरखौ बेबायदि मोन्दांथि मोननो हादोंना? नोङो बे बाथ्राखौ फोथायनोब्ला फोथायाब्ला नागारदो, बेबायदि होननानै द'थि खानाया बुंबाय। स्निथि खानाया बुंफिननायसै, सोरबाया नोंथांनो बाथ्राखौ बुंदों बे थिगानो दङ, नाथाय नोंनि साननो हानाय गोहोजोंथ' नोङो साननानै नाय, नोंनि जि बिबेक दङ बिबेकजोंथ' सान। जानो हागौ बिथांमोनहा माबाफोर गोरोन्थि जाबोबाय, जानो हागौ बिथांमोनहा बबेबा साइडनिफ्राय गोरोन्थि जाबोबाय। अब्लाना द'थि खानाया बुंफिननायसै, अब्ला बिसोरनि बुंनायखौ नों मानिब्ला मानिदो, मानियाब्ला नों थादो होननानै बेबायदि बुंबाय। नाथाय आं हले बिसोरनि बुंनायखौ मानिनानै लाबाय जे मैदेरा बेबायदिनो होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर, अब्ला जोंनि हालोदाबो बै साबा खाना सुबुंफोर बायदि जानानै थायाखैथ'? जोंनि जि गोदो गोदायनि ऋषि मुनिफोर दङमोन, बिसोरो गावसोरनि मोन्दांथिनि गेजेरजों बिसोरो इसोरखौ खुलुमदोंमोन, सिबिदोंमोन, ध्यान एबा तपस्याफोर खालामदोंमोन आरो इसोरनि गोबां गुनफोरखौ मोन्दांथि मोननो हादोंमोन आरो बिसोरो इसोरनि बिसय मानसिफोरनो खोन्थानो एबा बुंनो नाजादोंमोन। सोरबाया मिथिंगायाव माबा मोनसे गोहोखौ मोन्दांथि मोननो हादोंमोन, बेखायनो बिसोरो मिथिंगायानो इसोर होननानै बुंलांबाय। सोरबाया बबेबा आत्मानिफ्राय गोहो मोनबाय आरो बेखायनो आत्मायानो परमात्मा होननानै बुंलांबाय। सोरबाया जेरावबो इसोरनि अनुभबखौ मोन्दांथिखौ मोननो हाबाय, बेयावखायनो इसोरा जेरावबो दं होननानै सोरबाया बुंबाय। सोरबाया इसोरनि महरखौ जेबो गैयि साननानै लाबाय, बेयावखाय इसोरहा जेबो महर गैया, इसोरा निराकार होननानै बुंबाय। जानो हागौ सोरबाया देब देबीनिफ्राय माखासे बोलोफोरखौ मोनबाय एबा माबा मोनसेखौ मोनबाय, बेनिखायनो देब देबीखौनो इसोर होननानै बुंबाय। नाथाय सैथोआ मा? जों गासैबो मेगन नुयै बायदियानो जानानै दङ खोमा। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरा जों साफ्रोमनोबो मोजां गाज्रिखौ साननो हानाय गियानखौ होदों।
जों जेन मोजां गाज्रिखौ सानो आरो मोजां गाज्रिखौ सिनाय मोनो। बेनिखायनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, इसोरखौ लानानै जोंनि गेजेराव जि गुलाय गुजाय दङ बेखौबो जेन मोजाङै सिन्ता खालामगोन, नायबिजिरगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरा सोरबा हिन्दुनि जाया, इसोरा सोरबा ख्रिस्टाननि जाया, इसोरा सोरबा मुस्लिमनि जाया, इसोरा सोरबा बुद्धिस्टनि जाया, इसोरा सोरबा जैननि जाया, इसोरा सोरबा हारिनि जाया। इसोरा बुहुमनाङैनि जायो, इसोरा बयनिबो जायो। इसोरा बबेबा मोनसे हारिनि थाखाय, इसोरा बबेबा मोनसे जातिनि थाखाय, इसोरा बबेबा मोनसे हादोरनि थाखायल' जाया, इसोरा बयनिबो थाखाय जायो। दा बेवहाय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जेन बयबो गोसो गोथारै सिन्ता खालामगोन। जायफोरा दै गाङो, दैखराव थाङो आरो खावनानै लोङो, थिग बेबायदिनो जायफोरा इसोरनि बिसय सिन्ता खालामो, देहेन खालामबाय थायो, नोंथाङा सानसे थारैनो सैथो इसोरखौ मोननो हागोन, नुनो हागोन। जि इसोरा बुहुमखौ दाबाय, नोंखौ आंखौ दाबाय, बुहुमाव थानाय नुनाय नुयै गासैखौबो दाबाय, बै नुवाथारि इसोरखौ जों बयबो मोनगोन। आरो सैथो इसोरखौ सिनायनो हानायनि, मोननो हानायनि मोनसेल' राहा दङ, बे जाहैबाय इसोरनि प्रति गांनाय उखैनायखौ नोंनि जिउआव दोन। अब्लाना नोंथाङा सानसे इसोरखौ सिनाय मोनगोन आरो नुगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै एसे मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक होदो, शेयार खालामदो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै नोंथाङा बेसे मोजां मोनखो आरो मा गियान मोननो हाखो नोंथाङा कमेन्टआव मोन्थिहोदो। थेंक इउ। जय जिसु, प्रेज द लर्ड।